हरेक माल ओंखारदोंनो मा हरेक माल हा भिडिअखौ नायबा जोङो गासैखौबो रोखायै बुजिना मोनगोन आरो आंहाबो कन्टेन्ट गैया बेनिखायनो गेजेर गेजेर फैनांगौ राकेश सार कन्टेन्ट होफैनांगौ जोंनोबो मानोना जोंबो भिडिअ बानायनानै कन्टेन्ट नागिरनानै थैयो जियानो जाया मानो इलेक्सना खाथि बेनिखायनो दान्थे बिदान्थेयालाय जाखागोन ससियेल मिडियाफोराव जों नुनो मोनगोन बा खोनानो मोनगोन जियानो जाया मानो सारा मा फोरमायखौ भिडिअनि गेजेरजों आदिबासी आरो आदिबासीयाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासीया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन विधानसभा इलेक्सनाव आं बार बुंबोगासिनो दङ जे बिटिआरनि 15 सीटआव मुसलमाना गिदिर मोनसे फेक्टर रल लागोन मानोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव मुसलमाना 4,71,000 माने मुसलमाना भट होयो मुसलमान जाथिया दा बे 4,71,000 भितराव 4 लाख मुसलमानानो माने हाग्रामा महिलारि बिथांनो भट होदों माने बिपिएफनो होदों दा बेवहाय आदिबासी आरो सावथालनिबो मोनसे एसे फेक्टर थादेरगोन आदिबासी आरो सावथाला 2,16,000 मानसि दङ आरो बेनिनो 1,60,000 बा 65,000 माने आदिबासी आरो सावथाला ज' माने हाग्रामानो भट होदों दा जुदि मोननैखौ लोगो लायोबा बिसोरनो 6 लाखखा आरो नोंथांमोना बा रायजो राजाया मोजाङै मिथिनाया मोजां जे बिटिसि इलेक्सनाव बे बाराव बिपिएफ सरकारा 7,92,000 भट बिथांमोना मोनदों 7,92,000 बिनिनो 7 लाख भटआनो माने सावथाल आदिबासी आरो मुसलमाननि बिनि राजबंशी थाबाय बेंगलि थाबाय बिहारी थाबाय अन्य जनगोष्ठीनि हयथ' 50-60,000 भट बिथांमोना मोनदों बेवहाय सिदा खोथाखा बर' जाथिया माने बिपिएफ दोलोजों सासेबो गैया होनबाबो भुल जाया खारन बिपिएफ होनबा दिनै मुसलमाननिसो दोलो आरो बिपिएफ होनोबा दिनै आदिबासीफोरनिसो दोलो बेखायनो आं आसा खालामदों दानि थासारि आरो मिथिंगानि जि थिननाय दानि जि माने गाबखांनाय मोनसे परिबेस बेयो सानदों जोंनि फेभाराव गोबां फैगोन खारन मुसलमान जाथियाबो दिनै समाव गोबां माने लैज्जाजों भुगिनानै दङ सावथाल आरो आदिबासीया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि एसटिखौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय माबायदि एसटि मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन ओंखायनो बे बारनि 2015 विधानसभा इलेक्सननि 15 बबेनिफ्राय फैखो 15 नङा सार 2026-26 नि इलेक्सन 15टा सीटनि जारिमिनखौ आदिबासी सावथाल आरो मुसलमानासो लिरगोन बेवहाय बिपिएफआबो लिरनो हाया बेखौ इउपिपिएलआबो लिरनो हाया औ जोङो बे मोनसे गिदिर मोनसे नैबे समनि थासारि जिहेतु जोङो जोबोद गाज्रियैनो जेनदों आं मानियो आङो दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो जों बिपिएफजों जोबोद गाज्रियै जेनदों बिपिएफ दोलोनि जि प्रपागेन्डा जि नंखाय फोसावनाय जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होनो हादों बेखायनो जोंनि दोलोनि स्ट्रेंथेन जोंनि जि दोलोआ दा जिहेतु गोसोआ एसे माने दुरबल दा बे दुरबल गोसोखौ जाहाथे आरोबाव माने गोरा खालामनो हायो बे गोरा खालामनो हानायनि थाखायनो आं लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम जोङो 700 माने 4 व्हीलर माने गारि बे गारिनि जों रेलि लादों फैगौ 20 तारिखआव बेजोंहाय आं आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिजोंनो लोगोसे जोंनि जि जोंखौ मोजां मोनग्रा जे रायजो राजाफोर दङ बिथांमोना गासिबो आरो फिन खेबसेबाव बिपिएफजों नैबे फैगौ विधानसभायाव जुजिलायनो भटनि बादायलायनो आरोबाव गोसोआ गोरा जाबावगोन होननानै आसाबादि